Ani sunda. Ang sambam kabar hayu. Itu punya song mai thai hindo. Nang khong mana semanu hayu. Nung गोसोखांबाय थायो नामा? गिबि सिन्टारावनो आं रायजोफोरखौ बयखौबो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय आंनि हिन्जावा खारनाया गोबावसै मास मोनथामसो जाबाय ओमफ्राय सिगां बारावबो खारदोंमोन खारनायाव बियो गुवाहाटियाव बिब'आनो लिंलांनानै बेखौ माबानाय जादों खारहोनाय बायदि जादों लिंहरखुमाबाय थानानै ओमफ्राय फार्स्ट बारावबो मोनबोनाय जादों सेकेन्ड बारावबो मोनबोनाय जादों मोनबोनायाव ओमफ्राय सेकेन्ड बाराव बिदिनो बुनानै खनसे मा होनो सोबादों आरो आं सोबानायावहाय बे सोबाजाबाबो फैयाखैमोन ओमफ्राय आं एबसु अफिसखौ नागिरना नोंसोरखौ नायलायसैनोसै होनना बुंनायावसो बिसोरो ससे लामानिफ्राय आंखौ लेंहरफिनदों लेंहरनानैहाय ओमफ्राय लेंहरफिननानै बिसोर खोथा दंलायखायोमोन खोमा बिदिखायनो मा होनो मानसिफोरनि खुगानिफ्राय खोनासिनदों आरो आं दा खोनासिननायाव नों उनावबो बिदिनो मिलायसिननानै थाखा फैसा एसे लानानैबाबो खारबोसिन उनाव होनना बुंदों आरो ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय दा सानसुफोर थानायाव केस होदोंमोन आं बेखौ केस होनायावहाय बुंदों आरो केस होनानै ओमफ्राय बिसोर लकेसनाव नायनानै बिसोरथ' माबायावसो अरुणाचलावसो दंसै होनना बुंदों ओमफ्राय बुंनानैहाय फट'खौ मोनथ'यैयाव सप्तानै बायदि जादों सप्तानै मोनैयाव ओमफ्राय बिसोरो सानसुफोर थानायाव केस होनायावहाय ओमफ्राय बिसोर बुंदों पुलिसफ्रा केस होजाग्रानोसो उल्था खिथाहरनानैहाय ओमफ्राय बिसोर आंनि हिन्जावआ बुंहरदो जाबाय बियोथ' न'आव जौ लोङै मायै थास जुवा गेलेयै सानावबो सान हरावबो हर फैया होननानैहाय ओमफ्राय अखानायै फैबाथाय थाखा फैसानि दावराव जाफैयो मायो होननानैहाय ओंखामनि दावराव जाफैयो मायो होननानै आंखौ बिदि बुंहरदों आरो बे पुलिसफोरनि सिगाङावहाय बुंहरनानै ओमफ्राय पुलिसफ्रा आंखौ सेबबाय नालाय आंथ' नङा बिदि लोङा जाया गामिनि मानसिफ्रा बयबो मिथिजोबगौ ओमफ्राय बिदिनो खारनाया बिदिनो सिगां बारावबो बिदिनो 10,000 20,000 बायदि थांदों आरो नागिरना लायनायावबो ओमफ्राय दा जेरावखि मोना बेखौहाय रायजोफ्रा हमनानै दोनबानो जाबाय ओमफ्राय जायखि मोना आं बेनो फैसा 10,000 होफागोन नोंनि हिन्जावनि नामा मा नाम आंनि हिन्जावनि नामा रैसुमै नार्जारि ओमफ्राय बिब'ना जाबाय जसिना नार्जारि बे जसिनायानो लिंलांदों ओमफ्राय एसेनोसै आरो आंनि बुंनांगौआ ओमफ्राय नोंस्रा मा बुंनो सानदों आंथ' बुंनो साननाय बेनो जुना रैसुमैया फैफिननांगौ जों नांफिनगौ बिनि गथ'आबो बिदिनो गाबो आरो गोसोखाङो सानफ्रामबो जोङो दा नांफिनगौ बेनि गथ'आ 7 बोसोर जाबाय गोबां खस्थ'जों आंनि फंबाया दङ हिन्जाव गैयाबा जोंनि न'खरा माबायदि जायो जों मिथिगौ बयबो बिमाफ्रा बेनिखायनो जों बे रैसुमैखौ नांफिनगौ फैफिननो जों नोंखौथ' बुवाखैमोन जोङो नोंखौ जेबो बुङामोन अब्लाबो नों फिसाइ गैयैयाव नोङो थांनानै खारलांदों नोङो बेबायदिनो सामफ्रोमबो बेबायदि खालामो जेबो मावनाङासै जेबो खालामनाङा फिसायानो गोबां जगार खालामनानै लाबोयोमोन बे समावनो फिसाइ गैयैयावनो नोङो खारखोमालांदोंसो खामानिसो मावहैदोंमोन एसे समावनो नोङो थांदोंमोन नोङो गावनि फिसाखौबो थगायनानै बे खारलाङो गावनि फिसाखौ दखानाव मेथाइ लायदो होननानै बे बुंदोंमोन सानसेखालिबो बे समावनो गावनि गथ'खौ गालांनानै बियो थांदों बिनिफ्रायनो बियो फैफिनाखै दासिमबो जों बिखौ मोननो हायाखै सिगाङाव बिनि फन नाम्बारा जायोमोन जेब्ला पुलिसनो केस हैदोंमोन बिनि नाम्बारा लकेसना नांदोंमोन बिनि समावनो उनावहाय बिनि लकेसनाबो नाङाखै आरो बिनि नाम्बाराबो जायाखै जोंनो दा रैसुमैखौ जोंनो नांफिनगौ बिनि गथ'आ 7 बोसोर जाबाय बे बिमाखौ गोसोखांबाय थायो आरो जों बिमा गैयाब्ला गावनि गथ'आ माबायदि जायो जानाय लोंनाय थानाय मोजां जाया जों बेखौ मिथिगौ बयबो बिमाफ्रा बिनिखायनो जों खावलायो रैसुमैया दे फैफिननांगौ होननानै आंनि बुंनांगौआ बेखिनियानो नोंथांमोनहा बे बिनानाव रैसुमैखौ हमनानै हरथारनांगोन माने बिनि न'खरा सान्ति गैया दा बे फिसाया गाबबाय थायो बिनि फिसाया 7 बोसोर जाबाय दिनै बे फिसाया ओंखामबो जाया दैबो गाङा बियो आलाय सिलाय थालाबायो स्कुलावबो थाङा एसेनोसै आंनि बुंनांगौआ गामिया मा गामिमोन खोन्थादो अननानै सिगाङावनो रायजो राजा बयखौबो नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय थाबाय दा जे
बुंनो आखायाव लादों एबा खुगायाव राव फैदों बेखौ बुंथिनो थाखाय आंखौ थिननायलाय आं बुंनोसै। जोंना दा जाखिनि न'खर गारजेना बुंनांगौमोन अब्लाबो बिथाङा सिरिसै गाबनायजों खुगायाव राव फैयाखै, बेनिखायनो आङो बुंनो थाखाय गसंनाय जाबाय। दा बिथांनि हिन्जाव खारनाया 3 मास जाबाय होनदों। आंबो मिथिखागौ 3 मासानो जाबाय। गामिनि हिसाबै बिथांनि हिन्जावा फैफिनब्ला मोजां जागौमोन। बिनि गथ'आ गाबनानै ओंखाम जाया एखमबा, आरो स्कुलाव थांनो थिनबाबो थाङा, आदानि बादानि लामायाव बेरायबाय थायो हारसिङै। बेनिखायनो अननानै जोंना रैसुमै बिनानावा, रैसुमै होनो नामा नामखौ, रैसुमै बिनानावा फैफिनदो। दा नोंनि फिसाय आंगो फिसाया नोंखौ बजबनानै लाफिनगोन होनदों। नोंखौ रायाबो बुवाबो आरो नोंखौ दुखुबो होला बियो। नोंबो सोंनांगौ। बेनिखायनो बिनानाव रैसुमैया गोसोखांनानै गावनि मा होनो जन्म होनाय गथ'खौ गोसोखांनानै अनखांनाय नोंनि जिउआव गोसोआव हाबनानै नोङो बे गथ'खौ अनखांनानै बे न'खराव फैफिनब्ला हामगौ। आरो जोङो बयबो न'खरनि जानानै नों बिनानावखौ खावलायो, हांख्रायो फैजानो लुबैनो, आरो नोंखुनजोआबो हारसिङै बेबो आइयाबो नोंखौ फैजानो लुबैयो। नोंखौ दुसियाखै, रायाखै, खनथाम खननै खनब्रै खारदोंब्लाबो नोंखौ मोजाङै मोजां ओइबारनिफ्राय फैनानै लास्ट नोङो खारनो नांला। नोंनि फिसाय आंगो नैबे बैनाय खनसाय होनो नामा नामासो, खनसाय, बे बिबोनांजों नोङो फैफिननानै रुजु रुमु रायजो जाफिनो आङो बेखौ आसा खालामनानै मिजिं थियो। बेनिखायनो नोङो फैफिनदो। आरो बे बिनानाव रैसुमैखौ सोरबाफोर अबेबा कम्पानिफ्राव, अबेबा लामाफ्राव एबा सोरनिबा न'खरफ्राव नुयोब्ला नोंथांमोनहा खिन्थाहरनो हागोन। लास्टआव जोङो फन नाम्बारखौ होगोन। न'खर बिगुमाया गारजेना बुंदों जाय मानसिया हमनानै हरनो हागोन बेनोनो 10,000 फैसा प्राइज होनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा बयबो रायजो राजा नोंथांमोनहा बे जोंनि बिनानाव रैसुमैखौ नुयोब्ला लामा सामाफ्राव, अबेबा दखानफ्राव, अबेबा कम्पानिफ्राव नुयोब्ला हमनानै दोनगोन एबा थानाफ्राव फन खालामनानै बिनिसिम बैनाय पन्सायतनिसिम रिपर्ट हरगोन आङो बेखौ मिजिंथियो। दा जोंनि थानाया रानिखाथा आरो पस्ट सान्तिपुर, जिल्ला चिरां। नोंथांमोननो आङो गासिबो डिटेल्स गासिखौबो खिन्थाहरखाबाय। लास्टआव गामिया सान्तिपुर, खाग्राबारि 1 नं सान्तिपुर, 1 नं खाग्राबारि। बेनिखायनो जोङो फन नाम्बारखौ लास्टआव होनाय जागोन। नोंथांमोनहा नुयोब्ला अननानै बे फन नाम्बाराव खिन्थाहरबानो जाबाय। आंनि बिबुंथिया एसेनो।